खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि जि गाहाय रादाबफोर बेखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। दा गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइखौ। गाहाय दङ जे हिमन्त बिश्व शर्मानि केबिनेटआव सोलाय सोल' जे उर्खावगोरा ब्रह्मनि आखाइनिफ्राय WPT&BC बिफानखौ बोखांफिनना वेलफेयार अफ बड'लेण्ड बिफानखौ होबाय। बे आरोबाव डक्टर रनस बेगुनोबो आरो बे सोलोंथाइ बिफाननि अनगायैबो आरो मोनसे गोदान बिबान होबावदों। बिनि उनाव फैबाय गोदानै बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स दानो थाखाय BTC खुंथाया राज्यो सोरखारनो प्रप'जाल हरबाय थांखि हरदों बुंदों रन्जित बसुमतारी। बिनिफ्राय रादाबा फैबाय जे सानथामनि गेजेरावनो सुलाइजौनि बानायग्रा जायगाफोरखौ होख्रांनो पीयूष हाजरिकानि बिथोन गोख्रों बिथोन होदों। बेनिफ्राय जाबाय जिब जुनारनि फिसिनायनि बांग्रिं फैसिगोन BTRआव बुंदों राकेश ब्रह्म EMआ BTRनि EMआ जे बयबो जुनार फिसिसिगोन आरो। बेनिफ्राय दङ रादाबा बेहाय सुजुथायाव दङ जौगाखांनायनि लामायाव टेरिटरिजिमनि गोहोम। बेनिफ्राय लखीपुराव मोन 30 जिलेटिन स्टिक्स आरो 8 मिटार तारफोरखौ बोखांनो हादों। बिनि उनाव रादाब दङ सानै खुदियाफोरखौ नागा उदखारिफोरा लांखारदों। आसामनि खुदिया बिसोरो लांखारदों। बेनिफ्राय खोला आफ्रिकाया इंलेन्डखौ 7 उइकेटजों फेजेनदों। बे क्रिकेटनि खेला बा क्रिकेटनि रादाब। बिनिफ्राय सावथुननि रादाब बेहाय दङ बलिउडआव दासान्दि तापसी पन्नुआ गोबां सावरायजागासिनो दङ आरो फावखुंगुर अभिषेक बच्चन आरो ऐश्वर्या रायआ बच्चननि मोजां मोनलायनायनि सल'खौ सुबुंफोरा बांद्राय मिबथिया बे खोथाखौ बुंदों। आरो मोनसेया जाबाय सुहाना खाननि सुंद' सावथुन द ग्रेट पार्ट अफ ब्लूखौ नायनो बयबो हांखुर जादों। बेखिनियानोसै। बिनि उनाव जोङो थांबाय अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय गिबि रादाबानो जाबाय 2 कौटिली अनुमोदन नालागे बित्तर सरकार दुमा उपलक्षे विशेष कैबिनेट बैठक খিলঞ্জীয়া জনগোষ্ঠীর ধর্মীয় বিশ্বাস সংস্কৃতি সুরক্ষার বাবে নতুন বিভাগ আসনের অনুমোদনের 12খন টেবুল হ্রাক नैबे जे आसामनि केबिनेट जदों आरो बेहाय जि थागिबि मानसिफोर খিলঞ্জীয়া जनगोष्ठी बिसिनि धोरोम फोथायनाय हारिमु बिनि रैखानि थाखाय गोदान बिफान। बेनिफ्राय मा जे बै जे गोबां टेबुल बारनांगौ होनो बे माबाफोर बिल पास जानाय आरिनायाव बे गोबां 2 खान खमायसिगोन। बेनि उनाव फैबाय जे गवालपारात अखुस्त बिरुबाला राभार स्वास्थ्यर बुजलले मुख्यमंत्री हरमाय। बिरुबाला राभाखौ बयबो मिथिगौ बियो दायना फोथायनाय आरो आन्दाय फोथायनाय बेरेखायै जुजिगासिनो थानाय आइजो आरो बियो दा लोमजागासिनो दङ आरो बेखौ नायनो थांदों बिथांनि न'आव जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिनिफ्राय फैबाय अतिरिक्त आरक्षी प्रधान लक्ष्य करे मिजो दुष्कृतिकारीर ग्रेनेड निक्षेप दिल्लीयाव सावरायनाय जाबाय। बिनि उनावनो आरोबाव मिजोनि
मिजोरामनि माखासे उदखारिफोरा आसामनि उफेरा जि पुलिस बिफाननि गाहाय बिखौ नोजोर खालामनानै ग्रेनेड खुबैदोंमोन। बेनिफ्राय जाबाय मा अभाबनीय मूल्यबृद्धि अहहनीय जीवन यात्रा जे जोबोद बेसेन बांदों बेसादफोरनि पेट्रलनि दामा 98.89 डिजेलनिया 91.24 रां आरो बे थावनि दाम बांनाया रोगानायाव दाम बांहोयो आरो बेनि थाखाय बेसादफोरनि दामा बांदों। बेनि उननि रादाबा जाबाय भारतनि बिरुद्धे एबार तिब्बती तरुण सेना बाहिनी हाजो करिसे सिने ओरै हाया हरै माबा माबि सोलो खालामो चीन देशा बोरैहाय भारतखौ गाग्लोबनो हागोन बोरैहाय बेखौ मोजाङै थाथिर हायै खालामगोन। दा तिब्बतनि सेंग्राफोरखौ मोनसे सान्थ्रि हान्जा दानानै भारतनि बेरेखायै नांनो थाखाय थामथिम खालामदों। बिनिफ्राय जाबाय मा 42% केंद्रीय मंत्री विरुद्धे आसे फौजदारी गसर जे 42% जि मिरु सोरखारनि मन्थ्रि बे मन्थ्रिफोरनि बेरेखायै फौजदारी केस दङ। गाज्रि खोथा बियो जोंनियाव भारताव गाज्रि मानसिफोरानो दाय गोनां मानसिफोरानो गाज्रि खामानि मावनायफोरानो मन्थ्रि एमएलए एमपि जाहैयो बे दुखुनांथाव खोथा। बेनिफ्राय जाबाय मा उत्तर पूब पालेहि भयाबह डेल्टा प्लास कर'नानि जे जाथायसे भेरिएन्ट बियो जोंनि सा सानजा राज्योआव सफैबाय। त्रिपुरायाव दानो 90 बे बेमाराव गोग्लैदों बेजों साग्लोबजादों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय पलावलै गई गुलिबिद्ध हल मानव हरबाकारि तामुलपुरनि जाथाय सासे जेरुल होननाय या सासे हिन्जावखौ गोसो थोफ्लानानै बे बिहारनि बे ब्रथेलाव फानहैदों। दा बेखौ हमनायाव बे खारखुमानो नाजादोंमोन एहायनो गुलि गावदों आथिङाव। बेनि उनाव रादाब दङ जे बिटिसिर क्रीड़ा विभागर भिन्न पदत शीघ्रै हब नियुक्ति प्रमोद बर'आ बुंदों जे बिटिसिनि जे गेलेनाय बिफान बे बिफानाव गोबां साख्रिनि मासिफोर लांदों जानानै दं बेखौ थाबैनो माबागोन सुफुंगोन। बेनिफ्राय जाबाय मोनसे रादाब जे नृत्य गीतरे कर'ना बिना करिब मेघालयर बाखिन्दाय मेघालयनि बे जरखायै बे जयन्तियाफोरा मोनसे फोरबो फालियो बोसोरफ्रामबो बेहाय बिसोरनाव बेमार आजार जाथे जाया बिनि थाखाय जाथे आनान गसाया अनो मोदायफोरा अनो बिनि थाखाय बिसोरो बे फुजाखौ खालामो बे फोरबोखौ फालियो आरो देग्लायबो फालिनो लादों आरो देग्लाय खालामगोन कर'नानि जोबस्रांनायनि थाखाय। बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव रादाब राष्ट्रीय पर्यायर खेलुवैर दुरबस्था बे भबानिपुरनि सासे नेशनेल प्लेयार स्टेट प्लेयार बियो गोबां बान्थाबो मोनबाय। नेशनेल बान्था मोनदों बियो 6 आरो हादोरसानि बान्था मोनदों 9 आरो जायगानि दंबावोसो नाथाय बियो दा थेला सलायनानै जानांगौ जादों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा इउरोर फाइनाल परिचालना करिब हपाटके धनी रेफारिफोरानो गोबां माबा खालामोना खेलाफोरखौ माबा माबि खालामनो हायो। देग्लाय इउरो काप फाइनालनि खेलाखौ सालायगोन बयनिख्रुइबो धनीसिन मानसि बे। दिनै जोङो माबानि अग्रदुत रादाब बिलाइनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बिनि उनाव जों थांनोसै नियमिया बार्तायाव गुबुन गांसे रादाब बिलाइ नियमिया बार्ता बेहायबो बे अग्रदुत रादाब बिलाइयाव होनायानो दङ। बेनिखायनो जोङो माखासे गोनांखौल' फरायनोसै। दिल्लीत 2500 कोटी टका मूल्य 354 केजि हेर'इन जब्द। दिल्लीयाव बेसेबा बुरजा थाखानि
हेर'इन मोनदों 354 केजि हेर'इन मोनदों आरो बिनि दामा जागोन 2500 कौटि इसेबांखिनि बिनिफ्राय मोनसेया जाबाय मा दहाय अग्रदूतआव बैखौ नायदों बे रादाबखौ आं फरायफिननोसै 2 कौटि टका पर्यन्त आसनिर अनुमोदनर कर्तृत्व विभागीय मन्त्रि जे 2 कौटि रांसिम गावनि बिफाननि आसनिनि बिलखौ माबायानो बिफाननि मन्थ्रियानो गनायथि होनो हासिगोन बे मोजां रादाब आरो बिनिफ्राय जाबाय मा खिलन्जियार भाषा संस्कृति धर्म संरक्षणर बाबे नतुन विभाग गठन बे अग्रदूतआवबो दंमोन बेनिफ्राय जोङो फैबाय मोनसे दायनि बुलि हत्या करि महिला पेलाय दिले नदीत दुखुनांथाव बाथ्रा माजबातनि जाथाय बियो सासे माबाखौ आइजोखौ दायनि होननानै सन्देह खालामनानै बुग्लुं बुसि खालामनानै बुथारथारनानै दैमायाव गारहरदों बे फोथायनाय आरिनाया जे माब्ला जोबबावगोन जोंनि समाजनिफ्राय बेखौ सानबाबो सानख'नो हाया जादों बेनिफ्राय जाबाय मा मोदी मन्त्रि हबार 70 जनि कौटिपति नरेन्द्र मोदीनि मन्त्रि आफादनि सा 70 फोरानो कौटि कौटि टाकानि मालिक बेनिफ्राय मोनसे रादाब दङ खेलानि वेम्बली आजि इउरो कापर महारन वेम्बली स्टेडियाम इंलेन्डनि बाहाय इउरो कापनि फाइनाला दिनै जागोन इटाली आरो इंलेन्डनि गेजेराव बेखिनियानो नियमिया बार्तानिफ्राय दा जों थांसै आमार अखम रादाब बिलाइनिफ्राय फरायनि बेहाय दङ एनकाउन्टार सलिसे सानफ्रामबो दायनिगिरिफोरखौ आथिङाव गुलि गावनाय बिदि खोनागासिनो दं बेखायनो बे रादाबखौ होनदों एनकाउन्टार सलिसे कखाइगाव नगाव 3टा ड्राग हरबागारि तामुलपुरा नारी हरबाराकारि गुलिबिद्ध सोर मैया गावजादों आथिङाव गावनो थोनदों नालाय आथिङाव गावदों सासे किन्तु बोरैबा दस्रा जायगायाव गावजानानै थैदों जे तामुलपुरनि बे हिन्जाव लांखारनायाबो गावजादों बेनिफ्राय बुधबाराव नतुन एसपि फैगौ बुधबारनिफ्राय गोदान एसपि जागोन गुवाहाटीयाव हान्द आइन हिथिल गुवाहाटीत कठोर बेबस्थार इंगित गुवाहाटीयाव गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ बुंदों दा मानसिफ्रा अब्लाबो सेतन गैया मास्कबो गाना आरो कारफिउ सोलिबाय थानायावनो बाइक आरिफोरजों थाङो बे हेलारोङे सलिसे परीक्षा नैबेसो मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि आनजादखौ फाथियाखै कभिडखौ गिनानै कर'ना भाइरासनि खोथा बुंनानै नाथाय बे आसामावनो बे गुवाहाटीयावनो गुबुन गुबुन आयदानि आनजादफोर सोलिगासिनो दं होननानै बुंदों गमामारि नंगौबो बांसिनानो अदेबानि साख्रिनि आरो बेनिफ्राय बै जे भुरागावनि बे सासे लांसुनिया बोराइनि गाज्रि खामानि बे घटनास्थलि निरंख हत्या धरखनर बर्णना दिले पाथाय नामखौ बियो पाथासो मोनदों जायगायाव बेखौ पाथा होनबासो बयबो सिनायो बे मानसिया बे 9 बोसोरनि हिन्जावसाखौ गावनि सिथ्लायावनो फिथाइ नागिरनो थांनायाव हमख्रबनानै सिथारो आरो फाथोआरियाव लांनानै गोथैखौनो जिनाहारि खालामदों बे मैया सिमान जाबाय बेखिनियानोसै माबानिफ्राय आमार अखमनिफ्राय बिनिफ्राय अखमिया प्रतिदिन दानिया बे अखमिया प्रतिदिनाव दङ जे क्रीड़ा बिश्वर बिरल देवबार दुखन फुटबल फाइनेल आरोबाव खेलानि रादाबखौनो फरायनि पुवाय माराकाना ब्राजिल आर्जेन्टिना जे इउरप कापनि समानै सोलिनाय बे जाबाय कपा आमेरिका बेनि फाइनालाव सौहैदों ब्राजिल आरो आर्जेन्टिना देशनि दोलो मोननैया बिराद लाहार फाहार सोलिगासिनो दङ माजनिखा वेम्बली इंलेन्ड इटालिर जुस
हर गेजेराव जागोन इंलेण्ड आरो इटालीनि जुजिनाय लंडननि वेम्बली स्टेडियामाव बिनिफ्राय जाबाय बिखेक केबिनेटर पिछते संबाद मेलत मुख्यमंत्री घोषणा जरखा मोनसे केबिनेट मंत्री आफादनि केबिनेट जथुमनि उनाव गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया फोसावदों व्यापक प्रशासनीय संस्कार सिद्धांत ग्रहण मित्रजोट सरकारर जे मित्रजोट सरकारा हिमंतनि सरकारा बे खुंथाय हाबाफारियाव गोबां सोलायसोलु खालामगोन बेनि उनाव फैबाय रिपुन बरा अखिल गगৈ उभति धरले जयंत मल्ल बरुवाय जयंत मल्लआ अखिल गगৈ आरो रिपुन बरानि बुंनायनि बेरेखायै बुंदों बा बेयो चेलेन्ज खालामदों অসমৰ গ্ৰুপিঙৰ পৰা ৰক্ষা কৰাৰ শক্তিশালী ভূমিকা লৈছিল শ্যামা প্ৰসাদে जयंत मल्लआ बुंदों गमामारिनो जे श्यामा प्रसाद शर्माया आसामखौ ग्रुपिंनिफ्राय रैखा खालामदों श्यामा प्रसादा जे ग्रुपिंआ ओरैबादि जे बे भारत उदांस्रि जानायनि लोगो लोगो आरो बिनि सिगांबो बे जादोंमोन जे बियो ग्रुपिंआव आसामा बांलादेशआव जुदि ग्रुपिंआव थाहैनांगौमोनबा अब्ला जोंनि दा आसामा बा आफां आसामा बांलादेशआवसो थाहैसिगौमोन बेखौ होनदों आरो बिनिफ्राय অসমীয়া ভাষা কোনে ৰক্ষা কৰিলে মুখ্যমন্ত্ৰীৰ 7 দিনৰ ভিতৰত বিতৰ্ক ভাগ ল'বলৈ প্ৰত্যাহ্বান অখিল গগৈয়া শিৱসাগৰनि MLA बियो मोनसे नांलायनायाव बा बानबुंथि होलायनायाव बाहागो लागासिनो दङ दा फैगौ 7 साननि गेजेरावनो हिमंत बिश्व शर्माखौ बे बानबुंथियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों बेखिनियानो जाबाय असमिया प्रतिदिननिफ्राय बेनिफ्राय दा सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइ बेहाय दङ खादी सिक्योर ट्रेडमार्क रेजिस्ट्रेशन्स इन भूटान UAE मेक्सिक' मोजां रादाब जोंनि खादी जि खद्दरनि जि बियो भुटानावबो जायगा मोनदों UAE आवबो जायगा मोनदों मेक्सिक'आवबो जायगा मोनदों बेहाय रेजिस्ट्रेशन जाबाय आरो बेनिफ्राय जाबाय मा फेस ट्राबल आफ्टर ग्रेनेड ब्लास्ट बे आसाम मिजोरामनि सिमनायाव जानाय बेनिफ्राय जाबाय चाइना पुल्स आउट सिटिजेन्स फ्रम आफगानिस्तान एज फर्स्ट स्टेप अफ ए लं गेम आमेरिका जुथाइ हादरा गावनि जि सान्थ्रि आरो नेट'आबो गावनि सान्थ्रि हान्जाखौ आफगानिस्तानाव थिउरियाफोरखौ तालिबान थिउरियाफोरखौ दमायनो थाखाय दोनहरदोंमोन नाथाय बिसोरो मैया लांजोबबाय आरो दा बे लांजोबखांनायनि उनाव बे हादोरनि सिभिलियान मानसिफोरा जोबोद खैफोदाव गोग्लैसिगोन मानोना गोबां जिल्ला मैयानो बे तालिबान थिउरिया हान्जाया दखलाव लांनो हाबाय दा बेफोरखौ नुनानैबो जानो हागौ जे चाइनाया गावसोरनि हादोरनि मानसिफोरखौ नोगोरारिफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय बोथ्रोदनानै लांबाय दा जोंनि भारतनिबो दङ मा जागोन इनिफ्राय ओरै बुंदों डिब्रुगड़नि जे एर'प्लेन उरां गाथोन बे उरां गाथोन महनबारिया दैमा खुरखानायनिफ्राय गिनांगौ जानानै फैदों आरो आसाम मेडिकेल कलेज हस्पिटाल डिब्रुगड़नि बेबो दैमा खुरखानाय ब्रह्मपुत्र दै खुरखानायनिफ्राय गिनांगौ जानानै फैदों आरो बेनिफ्राय सेन्टिनेलनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय दाना जुगसंख बे जुगसंख रादाब बिलाइयाव दङ भारतीय मुस्लिम राव हिन्दुर सन्तान हिन्दुत्व के आलादा करा सम्भव नहीं हिमंत बिश्व शर्माया बुंदों बे ओंथि गोनां खोथाखौ दा सिंनि बाथ्राफोरखौ लिरनायखौ फरायबासो जों खोथाखौ मोजाङै हमनो हागोन बियो बिथाङा बुंदों मा भारतीय मुस्लिम राव हिन्दुर सन्तान भारतारि मुस्लिमफोराबो
हिन्दुनिनो फिसा मानोना गोबां हिन्दुफोरानो मुस्लिम जानांदोंमोन आरो सोरबा गोसो जानानै मुस्लिमाव धोरोम सोलायदोंमोन हिन्दुत्वखौ आलादा करा सम्भब नै हिन्दुत्वखौ आलादा खालामनाया गोरलै नङा हाथाव नङा बे बुंदों दा गोबां मुस्लिमफोरा हिन्दुफोरनिफ्राय मुसलमान जादों आरो बे मानसिफोरा दासिमबो हिन्दुनि माखासे आरिमुखौ गारनो हायाखै बे 7 जुलाई परिस्थिति उद्वेगजनक सलायर घाटी থেকে संक्रमण गंस्नि जिल्लायाव कर'नानि साग्लोबनाया गिनांगौ जानानै फैदों आरो बेखौ जोंनि आसामनि मन्त्रि पिजुसा बुंदोंमा बे सुलाइ जौ बानायग्रा जायगानिफ्रायनो बे बांसिन गोसारदों बेखायनो सुलाइ बानायग्रा जौ बानायग्रा जायगाखौ थाबनो सिफायजोबनांगौ बे इनिफ्राय मोनसे रादाबा 2 सन्तानेर बेसि हले साख्रि मिलबे ना सानै गथ'नि बांसिनब्ला साख्रि मोननाय नङा बिमा बिफाफोरा बा फिसाफोराबो बेनिफ्राय सम्राटेर मतो आचरण करले चलबे ना বিচারকদের তীব্র ভর্ৎসনা শীর্ষ আদালতের दा जोंनि माखासे बिजिरगिरिफोरा जास्टिसफोरा जोबोद दुथां आखु खालामो जानांगौ राजा महाराजा बादि आखु दिन्थियो बेखौ सुप्रिम कर्टआ सोंखारिदों बिदि जानो मोना इदि होननानै बिनि उनाव जाबाय 2 कौटिर नेसार टेब्लेट सह गुवाहाटीते धृत 3 2 कौटि रांनि टेब्लेट याबा होननाय टेब्लेट मोनसे दंना आरोबाव दस्रा दंबावो दे बे निसानि टेब्लेटखौ मोनदों 2 कौटि रांनि गुवाहाटीयाव आरो बेजों लोब्बा थानाय 3 फालांगिरिखौबो हमनो हादों दे बेखिनियानोसै जुगसंखनिफ्राय बेनिफ्राय जों थांदिनि असमिया खबराव असमिया खबर बेहाय दङ जे 25 जुलाइर ভিতৰত ৰাজহুৱা হ'ব তদন্তৰ ফলাফল উপাচাৰ্য ডক্টৰ সন্দিকৈ ক্ষিপ্ৰতাৰে আগবাঢ়িছে আইডল কেলেংকাৰীৰ তদন্ত গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিयाव आइडल डिस्टेंस एजुकेशन लार्निंग को लानानै एसे माबा जादोंमोन इहाय दावराव दावसि जादोंमोन दा बेखौ फरायसाफोरा दाबि खालामदों जे तदन्त जानांगौ दा गुवाहाटी इउनिभार्सिटीनि माबाया भाइस चेन्सेलर डक्टर सन्दिगैया बुंदों जे 25 जुलाइनि गेजेरावनो बियो ओंखारगोन बे संदाननायनि रेबसुङा बेखौ बुंदों जे बेखिनिखौनो फरायबाय असमिया खबरनिफ्राय बिनि उनाव फैबाय दैनिक जन्मभूमिनिफ्राय रादाबा जाबाय नियन्त्रण बाहिरत कर'नार संक्रमण नियम उल्लंघार परिणतित बकाखातत आरक्षी अर्ध सामरिक बाहिनीर टहल नुफेरबायाखै दा भारतआवसो आसामावसो बेखौ नुदों जे मोनसे बेमार जानायखौ होबथानो थाखाय आर्मिफोराबो फ्लेग मार्च खालामदों गिख्रंथाव जादों बकाखाताव दा बेहायनो बे पारामिलिटारि आरो पुलिसफोरा टहल होदों आरो फ्लेग मार्च खालामदों बे आरो बेनिफ्राय मा कोविड हालोदनि थाखाय जे इंटर डिस्ट्रिक्ट जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय बन्द बेथ' बेनिफ्राय 26,000 लोकर जीवनলৈ अंधकार संकटत थलुवा असमियार हातत थका बेसरकारि बास खण्ड जोबोद दुखुनांथाव जे प्राइभेट बास सोलिग्रामोन बे प्राइभेट बासनि मालिकफोरा हिसाब खालामनानै मोनदों दाननैयाव 2 माहाव 56 कौटि टका लकसान दाननैयाव 56 कौटि लकसान जाबाय दा गारिफ्रा ओरैनो जनानै दङ बे दुखुनांथाव जादों माबा मोनसे राहा खालामबा गाहाम जागौ बिथांमोना बेखौ लुबैदों बास मालिकफोरा आरो ड्राइभार हेन्डिमेनफोरा बेनिफ्राय फैबाय कठोर आइन अबिहने जनसंख्या नियन्त्रण असम्भव जि सुबुं सानखो बेरफ्रुनाय बियो जोबोद गोख्रों आइनजों राहा लायाब्ला बेखौ होबथानाया जाफुंनाय नङा विश्व जनसंख्या दिवस विशेष दिनै आसामावबो मुलुगनां
सुबुं सानखो दिवस फालिनो लादों बेहाय जाबाय मा मानसिफोरखौ बारा गथ' जोनोम होनाङा बे जाबाय दैनिक असमनिफ्राय ओमफ्राय मोनसे रादाब दङ एसपिआ दाखालिसो जादों नै आरो जाबावबाय 14 जुलाइर পৰা নতুন एसपि राज्यत पुनः 2391 जन आक्राন্ত 26 जনৰ मृत्यु फैगौ 14 जुलाइआव गोदान एसपि फोसावबावगोन आरो दिनैसिम मैयासिम आरो बियो जे जोंनि हादोरसायाव 2391 जन मानसिया गोदानै माबा जादों कर'नाजों साग्लोबजादों आरो 24 थैदों बेनिफ्राय मोनसे दुखुनि रादाब आमेरिका निबाखि बिखिस्त बिगियानी डक्टर कृपानाथ बरा देहाबखान आसामनि सासे असमिया मानसि आमेरिकायाव दंहैयोमोन बे फोरोंगिरि जादों बिगियानी बिथाङा साइन्टिस्ट मुङा जाबाय डक्टर कृपानाथ बरा बिथाङा रुंसारि जाबाय ते बे दुखुनांथाव रादाब बेनिफ्राय जोङो जोबथा रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय दैनिक अखम बेहायबो बे सिगां फरायखांनाय रादाब बिलाइफोराव जि दङ बेनो थेवबाबो नैबे मोनसे गोदान रादाब बे जाबाय भेक्सिननि बेलायाव लक्ष्य पुरनत व्यर्थ अखम आसाम सोरखारा आसामा मानसिफोरखौ हादोरसानि मानसिफोरखौ भेक्सिन होनायाव जि थामथिम खालामदोंमोन बा खोथा होदोंमोन बेहाय फेलें जादों जेसेबां होनांगौमोन एसेबां होनो हायाखै खोथा होदोंमोन खोथाखौ लाखिनो हायाखै बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मा वित्त मंत्री अजंता नेवगर उन्नयन प्रस्ताव प्रभाव पेलवार आशंका बे जाबाय हुट 6500 कोटी हर्बकालर अभिलेख जे सोरखाराबो बेंकफोरनिफ्राय थाखा दाहार लायो नालाय बे थाखा दाहारनि जि सुद बे सुदा 6500 कोटी जाबाय आरो दा अजंता नेवगा जि जोंनि माबा आसामनि थाखाय रां बावसा लादों थिक खालामदों बियो खाव गोहोम गोग्लैनो हागौ बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय टेस्ट परीक्षार बिसंगतिपूर्ण फलाफल बे मालाबा सोरनिबा थै परीक्षा खालामनाया गुबुन सासेनियावसो थांनाय बे रेबसुंफोरा बेबादि जायो नैबे जादों गुवाहाटीयाव जे महानगरीर कभिडोत्तर रोगीर जीवनक लै हेताली सासेनि थै परीक्षानि फोरमानलाइया गुबुन सासेनियावसो थांदों गुबुन सासेनिखौसो होदों बे ते जोङो दिनैनि आसामनिफ्राय ओंखारनाय जे गिबि सिरिनि रादाब बिलाइ बे रादाब बिलाइफोरनिफ्राय गाहाय रादाब फरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनिफ्राय जि सिबिनाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावनानै बेहायनो फोजोबबाय गोजोन्थों।